तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा फाइनाली हेल्थ एग्जाम डेट डिक्लेयार खालामबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेनो जाबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जाय नोंथांमोना दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै स' नोंथांमोना खालामना ला बेबायदि लेटेस्ट आपडेटखौ मोननो आरो बे एग्जाम डेट डिक्लेयार खालामबाय नाथाय बबे डिपार्टमेन्टआ आरो बबे ग्रेडा जाग्रोगोन बेनि सायाव जों डिटेल्सखौ रायलायगोन लोगोसे बे एग्जामा माब्ला जागोन स' नोंथांमोनाबो एसे मिथिखाबाय जानांगौ बेनो जाबाय 29 मेआव जामारसिगोन सानडे स' लोगोफोर आं बुंदोंमोन सानडेआव एग्जाम जायो 21 होननानै दा फाइनालि 29आव जामारबाय मानोना लोगोफोर गोबां बाथ्रा थायो सानडेआव जायाबा मानोना स्कुल क्लासेस थायोबा कलेजेस क्लासेस थायो जायनि जाउनाव एग्जाम जानायनि चान्सआ थाया उइदाउट सानडे दा बिदिब्ला जों हेल्थ डिपार्टमेन्टआव थांगोन अफिसियेल साइडआव बेनिफ्राय जों मोनसे सर्ट नटिसखौ नायगोन दा लोगोफोर नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनोब्ला बेयाव फैनानैनो एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन बेनो जाबाय 23 मे जानाय लोगो लोगो बेयाव अफिसियेल साइडआव पाब्लिश खालामगोन आरो बेनिफ्रायनो लेटेस्टनिफ्राय नोंथांमोनाहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन नाथाय दायो प्रेजेन्टआवहाय बेवहाय पाब्लिश खालामथ'वाखै आरो लिंकआबो एक्टिभ जाथ'वा मानोना 23 मे जानाय लोगो लोगोसो नोंथांमोना बेवहाय एक्टिभेट जानायखौ मोनगोन एडमिट डाउनलड खालामनो थाखाय दा एडमिट डाउनलड खालामनोबा नोंथांमोना मा खालामनांगोन नोंथांमोननि जितु एप्लिकेसन आइडि बेखौ होनानै बार्थडेखौ होनानै स' नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन लोगोसे नोंथांमोना आङो भिडिअ खालामगोन जे एडमिटखौ बोरै डाउनलड खालामो दानिया बाथ्राया जाबाय लोगोफोर नन टेक्निकेल एग्जामा माला जागोन ग्रेड 4आ माला जागोन आरो टेक्निकेला माला जागोन बेयाव मोनसे एक्सट्रा फैबाय जे मोनसेल' एग्जाम जागोननायनि खोथा होदों मानोना बोथोरा दायो गाज्रि सिचुवेसना एसे गाज्रि मानोना फ्लाड जागासिनो दङ दैबाना जागासिनो दङ आरो बिनि थाखायनो थांलाय फैलाय माखासे प्रब्लेम जानो हागौ जायनि जाउनाव मोनसे सिंगल डेट होग्रोबाय माखासे पस्टआव आरो बेनो जाबाय लोगोफोर नन टेक्निकेला जाथ'वा आरो लोगोसे ग्रेड 4आबो जाथ'वा जास्ट बेयाव मोनसेल' डेट ओंखारदों बेनो जाबाय टेक्निकेल लाइननि स' टेक्निकेल लाइननि दा बेखायनो बे टाइटेलाव फैनाय नोंथांमोना जेब्ला पाब्लिश खालामगोन अफिसियेल नटिस बेयावनो नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हागोन आरो एडमिटबो डाउनलड खालामनो हागोन नाथाय बेयाव मोनसे सर्ट नटिस ओंखारग्रोबाय बेनो जाबाय टेक्निकेल लाइननि एग्जामा जाग्रोसिगोन 29 मेआव स' नोंथांमोना 29 मेआव जाग्रोगोन बेखायनो जों मोनसे दानिया सर्ट नटिसखौ नायनोसै दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनो हागोन दा बेयाव बुंदों लोगोफोर नोंथांमोननि टेक्निकेल लाइननि एग्जामा रिशिडिउल जानाया बेनो जाबाय 29 मेआव जाबाय आरो लोगोसे कल लेटार्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन अफिसियेल वेबसाइटनिफ्राय बेनो जाबाय www.dme.assam.gov.in निफ्राय आरो लोगोसे dhs.assam.gov.in निफ्राय नङाबा आरो गोबां रोखोमनि वेबसाइट दङ बेनो जाबाय 23 मेआव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन लोगोसे नोंथांमोना नन टेक्निकेल आरो लोगोसे ग्रेड 4खौ उनावहाय डेटखौ मोनगोन होनना बुंदों जानो हागौ सेम डेआवबो जानो हागौ नाथाय बेयाव जास्ट टेक्निकेल लाइनखौ मेनसन खालामग्रोबाय जे एग्जामा फैबाय थानाय 29 मे सानडेआव नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनसिगोन दा बेखायनो जायफ्रा नोंथांमोना स्टाफ नार्स लेब टेक्निशियान नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामदो बेनो जाबाय 23 मे जानाय लोगो लोगो फुंनिफ्रायनो हागोन आरो जायफ्रा ग्रेड 4 लेभेलाव नन टेक्निकेलाव नेगासिनो दङ स' नोंथांमोना दसे नेथ'दो आरो लोगोसे बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जेब्ला होगोन नटिस अब्ला नोंथांमोना मोनखागोन बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो थ' बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ